आङो गिबियावनो नोंथांमोनखौ बरायदों जोंनि बे कलेजाव जोंनि कलेजाव फैनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोसोखां सान फालिनाय बे फालिनाय हाबाफारियाव खौरां लाफैनायनि थाखाय जोङो सानथामनि हाबाफारि लानानै गुबुन गुबुन बोसोरफोराव फालिबोनाय बायदि देग्लायबो जोङो खुंगा 8थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां सान फालिनाय बे हाबाफारिया जोंनि कलेजाव सोलिगासिनो दङ। दा बिसेसकै दिनै जोंहा जोबथा दिन आरो बे जोबथा दिनाव जोंहा गेवलां मेल दङ। दा बर्तमान जोंहा सेमिनार सोलिगासिनो दङ। दा बे सेमिनाराव जोंहा गसाइगाव बिएड कलेजनि जोंनि मानिजाथाव डक्टर अजित बर' सारा फुंखा सुबुं हिसाबै बाहागो लादों आरो फरायसाफोरनिखौ लाफानानै बे बेंखन सावरायमेला सोलिगासिनो दङ। दा सानजौफु समाव जोंहा गेवलां मेल दङ। बे गेवलां मेलाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव दिपेन बर' सारा बेवहाय गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। दा जोङो बेखौ बिसेसकै जोंनि बिटिआर आरो बिटिआरनि बायजोनि जेराव माने बर' फरायसाफोरा मैखोमै दङ। दा बे कलेजफोरखौ जोङो हांख्रायनानै बे हाबाफारिखौ बोसोरफ्रोमबो खुंफुंनाय जायो। देग्लायबो बे गोसोखां सान फालिनायाव गासै मोन 16 कलेजफोरनिफ्राय बेवहाय चिरां, बाक्सा आरो उदालगुरि आरो जोंनि बे क'क्राझार जिल्लानि कलेजफोरनिफ्राय बर' फरायसाफोरा बेवहाय बाहागो लाफैदों। दा बेवहाय जोङो गाहायै हारिमुवारि, थुनलाइयारि आरो बेंखन सावरायमेल लोगोसे गुबुन गुबुन आयदानि बादायलायनायजों लोगोसे बे हाबाफारिखौ जोङो फरायसाफोरनि गेजेराव मोनसे बादायलायनायनि जिथुनाखि स्पिरिट जोङो बेखौ लाखिनो थाखाय आरो बे बादायलायनायनि गेजेरजों गाव गावखौ माने साफा सुबुं सम्पद बा रोंगौसार बेक्ति जाहाथे दानो हायो जोंनि फरायसाफोरा बे थांखि आरो नोजोरजों जोङो बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जायो। देग्लाय जोङो एसे जुनियायै खुंफुंनाय जादों। बेनो जाहैबाय गुबुन बोसोरफोराव जोङो सेप्तेम्बर दानाव खुंफुंनाय जायोमोन। नाथाय देग्लाय जोङो नैबे मार्च दाननि जोबथा जिथुनाखि 28, 29 आरो 30 बे खालारखौ लानानै खुंनाय जादों। थांखिया बेनो जे थांनाय बोसोरनिफ्राय बड'फानि जोनोम सान बे जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै गासै शिक्षा अनुष्ठानफोराव फालिनायनि जिनाखि बिथोनलाइ बे बिथोनलाइखौ जोङो नोजोर लाखिनानै देग्लायबो जिहेतु 31 मार्च 31 मार्चखौ स्टुडेन्टस डे हिसाबै फालिनाय जागोन। दा बेजों जोङो एसे सरजाबफानानै बे हाबाफारिखौ जोङो खुंफुंनाय जादों। बिसेसकै जोङो बड'फानि सानस्रि आरो सान्थौ बेनि मावथांखिफोर बेनि सायाव जोङो सावरायनाय जायो बे हाबाफारियाव आरो लोगोसे जोंनि इयुन जोलै फरायसाफोरखौ जाहाथे बेनि सायाव गुवारै मिथिसार होनो हायो। लोगोसे आरो हारि आरो जाथिनि थाखाय मावनायाव जाहाथे थुलुंगा मोनो बे सानस्रि आरो नोजोरजों जोङो बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जायो। दा गाबोन जोंहा 31 मार्च 31 मार्च बेयो फरायसा सान छात्र दिबस हिसाबै स्टुडेन्टस डे हिसाबै जिहेतु आसाम सोरखारनि फोसावनाय बिथोनलाइ बायदियै बेखौबो जोङो गाबोन फुंनि समाव जोङो बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय बे हाबाफारिखौबो जोङो गासै फरायसाफोरखौ लाफानानैनो जोङो फुंबिलि समाव खुंफुंनाय जागोन। गोजोननाय थाबाय सानैसिम